रागाम दि बड'लेण्ड संस्कृति 2021 बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर' एबा बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि कालचार राव हारिमुआ जोबोर मोनसे गोजौ थाखोआव सहैसिगोन आरो जोंनि बर'नि जा फिल्म इन्डास्ट्रि बियो जोबोर जौगाखांनाय फैसिगोन। रागामनि गेजेरजों जोंहा मा मुलाम्फा जागोन नोंथांमोना गासैबो मिन्थिखाबाय। जायफोरा मिन्थिया बिसोरनि थाखाय आं बुंनानै होबाय। रागाम जे जोंनि बर'नि राव हारिमुआ थांना थानो थाखाय जोंनो मोनसे फिल्म इन्डास्ट्रिनि गोनांथि जायो। जोंनि बर'फोरनि फिल्म इन्डास्ट्रिया बे रागामनि गेजेरजों गोबां मदद मोनसिगोन, गोबां गोजौ थाखोआव थांसिगोन, मोनसे जोबोर मोजां स्टेटास मोनसिगोन। जे प्रमोद बर' बिथाङा ओरैबायदि मोनसे बिथांखि लाबाय जे बिटिआर ओनसोलाव मोन 10 खान मिनि सिनेमा हल खालामनाय जासिगोन। बिटिआर ओनसोलाव 10टा फिल्म हल खालामनाय जासिगोन, मिनि फिल्म हल। बेनि गेजेरजों जोंनि बर' सावथुन मुलुगा जोबोर मुलाम्फा जासिगोन। क'क्राझाराव मोनसे स्टुडिअ जागोन, बेनि गेजेरजों जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया मोनसे गोजौ थाखोआव थांसिगोन। बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय एवार्डनि थाखाय बोसोराव 50 लाख रां होनाय जासिगोन। बे बेसेबां जोंनि बिटिआर ओनसोलनि फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय एबा बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय बेसेबांबा गोग्गाथाव। जेराव सिगांनि सरकारा 50 लाखखौथ' बादोन 50 फैसाबो होआखैमोनबो जानो हायो। फिल्म इन्डास्ट्रिनि बागै एसेबो गुरुत्व होआखैमोन। जाय इउपिपिएलनि सरकारा फैनानै 2 मास जायैयावनो जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रिखौ मोनसे जोबोर गोजौ थाखोआव लांनो थाखाय, मोनसे डेभेलप खालामनो थाखाय बिथांखि लाबाय। गेट टुगेदार खुंनाय जाबाय क'क्राझाराव सानथामनि थाखाय। बर'नि एबा जोंनि बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन फावखुंगुरफोरा, प्रडिउसारफोरा ज' जानानै बेयाव मोनसे सावरायमेल लानो हाबाय। बेनि गेजेरजों फिल्म इन्डास्ट्रिखौ बोरैहाय जौगाखां होनो हागोन बेनि बिथांखि लानो हाबाय। बे जोंनि थाखाय जोबोर गोग्गाथाव बाथ्रा। जेराव 17 बोसोराव बिपिएफआ फिल्म इन्डास्ट्रिखौ गारनानै दोनदोंमोन, जोखारनानै दोनदोंमोन। फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिफोरा बिथांखौ लोगो हमनानै गोबांबार मेम'रेन्डाम होदोंमोन, नाथाय जिर' मोनदों। 17 बोसोराव बर'नि फिल्म इन्डास्ट्रिया 0 मोनदों बेनिफ्राय हाग्रामानिफ्राय। दा प्रमोद बर' बिथाङा सरकाराव फैनायनि 2 मासनि गेजेरावनो ओरैबायदि मोनसे बिथांखि लाबाय जे बर' फिल्म इन्डास्ट्रि एवार्डनि थाखाय 50 लाख रां होनाय जागोन। 4 जिल्लायाव मिनि फिल्म हल खालामनाय जागोन। प्रडिउसारफोरनो रां हेल्प खालामनाय जागोन। जायफोर बिथांमोना मोनसे जोबोर एक्सपिरियेन्स दङ, फिल्म बानायनायावबो मोजां। जोंनि गेजेराव गोबां नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव सिंगार फैबाय, मोसानो हानाय मानसि फैबाय, प्रडिउसार जाबाय, एक्टर एक्ट्रिस जाबाय। नाथाय बे बिथांमोना बिटिसि ओनसोलनिफ्राय, बिटिसि सरकारनिफ्राय 1% बो हेल्प मोनाखैमोन। दा प्रमोद बर' बिथाङा ओरैबायदि मोनसे मोजां बिथांखि लाबाय दे बर'नि फिल्म इन्डास्ट्रिखौ जौगाहोनो थाखाय बिथाङा गोबां खामानि मावसिगोन। जाय सरकारा फैनाय लोगो लोगोनो 2 मासनि गेजेराव मोजां खामानि मावनो नागिरबाय, बे सरकारखौथ' जोङो बा खालामखानांगोन, बे सरकारखौथ' जों वेलकाम खालामखानांगोन, बे सरकारखौथ' जोङो बाख्नायखानांगोन। हाग्रामा महिलारिया प्रमोद बर'नि खाथियाव थानोनो समाया। हाग्रामाया जौ फाग्ला जुवा दारुफोरनि फेस्टिभेल खालामो। दैजिं फेस्टिभेल आरो रागाम 1% बो मिलाया। दैजिं फेस्टिभेला जाबाय मोनसे हपलेस फेस्टिभेल। बे जाबाय जुवादारि आरो मदारुनि मोनसे फेस्टिभेल। जायफोरखौ जोङो मोजां मोना बेफोरबायदि फेस्टिभेलनि जोंनि गेजेराव गोनांथि गैया। दैजिं फेस्टिभेल खालामनानै चन्दन ब्रह्मआ आसाम सरकारनिफ्राय गोबां कोटि रां लाबबाय। बेखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो गावनो बुंदों 15 कोटि ना मा रां लाबनानै सेसनो। बे फेस्टिभेलखौ खालामस्लायस्लाय जुदि जों रागामखौ जुदि खालामनायमोनब्ला सिगांनो
जुदि जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रिखौ जुदि जौगाहोनायमोनब्ला जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रिया बेसेबां गोजौ थाखोआव मोनहैसौगौमोन। बेनिखायनो हाग्रामाया 1% प्रमोद बर' सारनि खाथियाव थानो समाया बिनि साननाया प्रमोद बर' सारजों 1% मिलाया। हाग्रामाया जौ फाग्ला आरो मदारुफोरनि थाखाय सानो, गावनि थाखाय सानो, न'खरनि थाखाय सानो, बिपिएफनि दालालफोरनि थाखाय सानो, नाथाय रायजोनि थाखाय 1% बाथ्रा साना। प्रमोद बर' सारा गावनि थाखाय आरो गावनि न'खरनि थाखाय साना। बिथाङा अराय जोंनि रायजोनि जौगानाय, रायजोनि उन्नति, रायजोनि मोजांनि थाखाय सानो। सान्ति नांगौ बिथांनो, नाथाय हाग्रामाया सान्तिखौबो लुबैबावा। बे जोंनि थाखाय जोबोर दुखुनांथावना बाथ्रा। रागामनि गेजेरजों रायजोफोर, जोंनि बर'फोरनि फिल्म इन्डास्ट्रिया जोबोर गोजौ थाखोआव थांसिगोन। जोबोर मोजां, बेफोरबायदि सरकारखौ जोंनो गोनांथि जायो। थाबाय थानांगौ बेफोरबायदि सरकारा। अराय समनि थाखाय जों प्रमोद बर' बिथांखौ मदद खालामनांगोन। रायजो राजाफ्रा बुजिनांगोन। जायनि दिनाव रायजो राजाफ्रा जेबो मोनाखै, हाग्रामानि सरकारनि दिनाव जोबोर मोनसे करपसन जानाय जों गासैबो मिथिजोबो। नाथाय दा ओरैबायदि मोजां सरकारनि खाबु फैदों, ओरैबायदि सासे मोजां जोंखौ बर' हारिखौ बे बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दैदेननो थाखाय सासे ओरैबायदि मोजां दैदेनगिरि फैदों, बिथाङानो जाबाय प्रमोद बर'। बिथांनि दैदेननायावनो जोंनि ओनसोलाव ओरैबायदि मोजां खामानि जाबाय। 17 बोसोराव जेबो खामानि मावनानै होनो हायाखै रायजोफोरनि थाखाय, नाथाय 2 मासावनो ओरैबायदि मोजां खामानि मावबाय प्रमोद बर' बिथाङा। जोंनि थाखाय बियो अराय गोसोआव लाखिथावना। 5000 जन परियालनो मास मोनसे जायगायावनो हानि पाट्टा होबाय। 2160 जन फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट रानबाय। आरोबाव क'क्राझारनि बै कलेजाव जितु आर्ट्स कलेज, बेयाव 23 जन फोरोंगुरुफोरनो एपइन्टमेन्ट रानबाय। आरो दा फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय 50 लाख रां, 10 खान फिल्म हल, प्रडिउसारफोरनो रांनि बान्था होनाय आरो नेशनेल इन्टारनेशनेलनि कालचारनि फेस्टिभेल खुंनो हानायनि सायाव खामानि मावगोन बिथाङा। बेफोरबायदिफोर मावदों आरो गोबां बिथांखि लागासिनो दङ। 17 बोसोराव जेबो मावनो हायासै, नाथाय 2 मासावनो ओरैबायदि मावनानै दिन्थिबाय। हाग्रामानि 17 बोसोर आरो प्रमोद बर' बिथांनि 2 मासनि खामानि जोबोर बाख्नायथाव, जोबोर गनायजाथावना। बिथाङा रायजोनि बाथ्रा सानो, हाग्रामाया खिन्थु गावनि बाथ्रा सानो, जुवाद आरो मदारुफोरनि बाथ्रा सानो। दैजिं फेस्टिभेलखौ खुंनानै लाब गैया। बे फेस्टिभेलजों ओरैनो जौ जुवानि गेजेरजोंनो गोबां रां खरस खालामनाय जादों। जों बर'फोरनि करर रां खरस खालामनाय जादों आबां जाबां फेस्टिभेल खुंनानै। खिन्थु बेफोर फेस्टिभेलनि जेबो गोनांथि जाया। जोंनि बर' सावथुन मुलुगनि जायफोर एक्टर एक्ट्रिस, बिथांमोना जोबोर एक्सपिरियेन्स गोनां, नाथाय रांनि आंखालनि थाखाय गोजौ थाखोआव थांनो हायाखैमोन। दा सिन्था गैला। दा प्रमोद बर' बिथां फैबाय, इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि सरकार जाबाय। ओरैबायदि जौगालांसिगोन बर'नि फिल्म इन्डास्ट्रिया। हाग्रामाया नायगबाय थानांगोन आरो न' सिङाव जनानै नायगबाय थानांगोन। बेनिखायनो जोंनो बिटिआर ओनसोलाव सान्ति नांगौ। हाग्रामानि बायदि अभं सरकार जोंनो नाङा। जोंनो मोजां सरकारनि गोनांथि। बे जाबाय इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि सरकार।